फार्स्ट कुइसन 56थि ज्ञानपीठ बान्थाखौ सोरनो होनाय जादोंमोन? अपसनाव दङ नीलमणि फुकन, बिश्व सिंह, तरुणराम फुकन आरो विष्णुराम मेथि। बेनि गेबें फिननाया जाहैबाय अपसन नाम्बार ए नीलमणि फुकन। नेक्स्ट कुइसन बरदलै ट्रफिया मा गेलेनायनि सोमोन्दो दं? अपसनाव दं फुटबल, क्रिकेट, हकी आरो बक्सिं। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए फुटबल। नेक्स्ट कुइसन बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन हादरमानि मुङा मा? अपसनाव दं एसिया, आमेरिका, आफ्रिका आरो रुसिया। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए एसिया। नेक्स्ट कुइसन 2022 मायथाइनि फिफा वर्ल्ड कापआ बबे जायगायाव जागोन? अपसनाव दं रुसिया, आफ्रिका, काटार आरो ब्राजिल। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सि काटार। नेक्स्ट कुइसन सराइघाट दावहाया बबे मायथाइयाव जादोंमोन? अपसनाव दं 1671 मायथाइयाव, 1681 मायथाइयाव, 1701 मायथाइयाव आरो 1826 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए 1671 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन मेरि कमआ अलिम्पिकआव मोनबेसे मेडेल देरहाया? अपसनाव दं 1, 2, 3 आरो 4। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए 1। नेक्स्ट कुइसन सती साधुनिया बबे फोलेरनि रानिमोन? अपसनाव दं कच फोलेरनि, आहम फोलेरनि, चुटिया फोलेरनि आरो कछारी फोलेरनि। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सि चुटिया फोलेरनि। नेक्स्ट कुइसन आसाम लक सभायाव मोनबेसे मासि दं? अपसनाव दं 7, 10, 14 आरो 17। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सि 14। नेक्स्ट कुइसन आसामाव माब्ला गेदेर बांग्रिं मावदोंमोन? अपसनाव दङ 1950 मायथाइयाव, 1960 मायथाइयाव, 1971 मायथाइयाव आरो 1985 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए 1950 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन रामायणखौ सोर रनसायदोंमोन? अपसनाव दङ बिश्व सिंह, प्रमता सिंह, शंकरदेव आरो बाल्मिकि। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार डि बाल्मिकि। नेक्स्ट कुइसन हेमक'शआ मोनसे मा? अपसनाव दङ सल'मा, सोदोब बिहुं, सुंद' सल' आरो खन्थाइ। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सि सोदोब बिहुं। नेक्स्ट कुइसन भारतनि गोजौ बिजिरसालिया बबे जायगायाव दं? अपसनाव दङ गोदान दिल्ली, मुम्बाइ, एलाहाबाद आरो बेंगालुरु। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए गोदान दिल्ली। नेक्स्ट कुइसन उमानन्द मन्दिरा मोनसे मा मन्दिर? अपसनाव दङ गणेश मन्दिर, शिब मन्दिर, काली मन्दिर आरो लोक्षि मन्दिर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बि शिब मन्दिर। नेक्स्ट कुइसन पत्रघाटनि दावहाया बबे जायगायाव जादोंमोन? अपसनाव दङ दरं, तेजपुर, गुवाहाटी आरो धुबरी। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए दरं। नेक्स्ट कुइसन गिबि नबेल बान्थाखौ सोर मोनदोंमोन? अपसनाव दङ बाल्मिकि, रबीन्द्रनाथ टेगर, हेम बरुवा आरो बिश्व सिंह। बेनि राइट एन्सारा जाहैबाय रबीन्द्रनाथ टेगर।
नेक्स्ट कुइसन नाम खसाखौ सोर सुजुदोंमोन? अपसनाव दङ शंकरदेव, माधवदेव, भट्टदेव आरो माधव कन्दली। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बी माधवदेव। नेक्स्ट कुइसन सोरखौ दिहिंगिया राजा होनना मिथिनाय जायो? अपसनाव दङ सुहुंमुं, बिरबल, गबिन्द चन्द्र, नरनारायण। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए सुहुंमुं। नेक्स्ट कुइसन फाराग मेलाखौ सोर फालियो? अपसनाव दङ खासि, मिसिं, डिमासा आरो राभा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बी मिसिं। नेक्स्ट कुइसन साइना नेहवाला मा गेलेनायजों सोमोन्दो दं? अपसनाव दङ हकि, फुटबल, बक्सिं आरो बेडमिन्टन। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार डी बेडमिन्टन। नेक्स्ट कुइसन पानिपत दावहाया बबे मायथाइयाव जादोंमोन? अपसनाव दङ 1526 मायथाइयाव, 1671 मायथाइयाव, 1626 मायथाइयाव आरो 1846 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए 1526 मायथाइयाव। थेंक इउ।